खुलुमबाय दिनै 30 मार्च 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदोनि गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि गथ'फोरनि थाखाय साना जोबोद मोजां जागोन। बृष राशि। मुंदांखा आरो बदनामी मोन्नैखौबो दिनै बे राशिनि थागिबिफोरा मोनदांगोन। मिथुन राशि। मोजां मोनलायनायनि साना गोरोबलायनाय जागोन। कर्क राशि। गावनि जिउनि लोगोरिनि अनगा गुबुननि फारसे अननाय थागोन। सिंह राशि। उफ्रा रां थिसननाया फालांगिखौ मुलाम्फा होगोन। कन्या राशि। फाहामथाय ला जाहाथे सावस्रिया गाज्रि जाया। तुला राशि। हिसाब खालामनाय बायदिब्ला माखासे सुबुंफोरनि खामानिया मोजाङै थांगोन। वृश्चिक राशि। सावस्रिया मोजां जागोन। धनु राशि। फालांगियारि खामानिफोरखौ बांहोगोन। मकर राशि। लोगोजों नांज्लायनाया दुखु मोनहोगोन। कुम्भ राशि। गावनि सावस्रिखौ जोथोन ला आरो गावनि आदारनि सायाव सांग्रां जा। मीन राशि। सोमोन्दोखौ मोजाङै सिनायनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।